ৰাইজৰ মাজত সোমাই দাবী ধমকি ভাবুকি দি আমাৰ BPF দলৰ মিটিঙত আহিব নালাগে, BPF দলত যোগদান কৰিব নালাগে বুলি দাবী ধমকি দি বাধা দিয়াটো আচৰিত কথা নহয়। जों मालाबा बुंनो गोसो जायो मानगोनां फेरेंग्रा दा बिथांमोन बा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना 37 बोसोर आन्दोलन खालामदों होननानै बिथांमोना बुंबाय थायो। जों बुङा, जों समस्त NDP संगठनखौ जों बुङा। बेथ' 100% बे गनायथाव नङा। मानोना बिथांखौ जोङो सासे आन्दोलनकारि हिसाबै बिथांखौ जों क्रिटिसाइज खालामनो बायो। खुलुमबाय नोंथांनिसिम जे BPF राजनितिक दोलो हिसाबै जोंनि दतमा समस्तिया थांनाय 2005निफ्रायनो सक्रिय भाबै खामानि मावगासिनो दं आरो दिनै दा जोंनि दतमा समस्ति हिसाबै फ्राय बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा BPF राजनितिक दोलोजों लोब जयेन जाफैगासिनो दं। थिग बिदिनो थांनाय 3 माससोनि सिगां खेबसे बेवहायबो आङो फ्राय 1200सो मानसिखौ जयनिं खालामखांबाय। बिनि उनावहाय दाखालि सेरफांगुरियाव जे हाग्रामा महिलारि सारा जेब्ला मा होनो दुर्गा फुजानि जे मण्डप बेखौ बेखेवनो फैनायाव बिथांजों जगाजग जानानै बा BPF राजनितिक दोलोआव जगदान जानो होननानै फिन खेबसेबाव बेवहायबो जोङो जयनिं प्रग्रामखौ लाफिननो गोनां जादों। बेवहायबो 800नि बारा विभिन्न राजनितिक दोलोनिफ्राय आरो विभिन्न जाति गोष्ठीनिफ्राय जोंनि BPF राजनितिक दोलोआव जयेन जाफैदों। आरो फिन खेबसे दिनैहाय जे 12 डिसेम्बर 2023 दिनैनि दिनाव आरोबाव फ्राय 400सो मानसि जोंनि BPF राजनितिक दोलोआव दिनैहाय जगदान जाफैदों। बिथांमोनखौ आङो BPF राजनितिक दोलोनि जानानै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ मावबाय आरो बिथांमोनखौ आङो दीर्घायु खामानि खालामबाय आरो बिथांमोना फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दोलोनि जे नीति आदर्श बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि जे निर्देशखौ हरा मानो बिथांमोना निस्सय बे निर्देशनाखौ पालन खालामगोन आरो फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दोलोखौ गोजौ फारसे आवगायलांहोगोन आरो फैबाय थागोन समाव इलेक्सन जेब्ला हौवा फैयो बा इलेक्सना जेब्ला जायो बेवहाय दतमा समस्ति हिसाबै जोंनि बे ओनसोलनि मानसिया बिपुल भटआव भट होनानै देरहासार खालामनायाव निस्सय सहाय खालामनो हागोन होननानै आं सानो। थ' जों फ्राय जोंजों जगाजग जानाय गामि फ्राय बहाबा 20 जन बहाबा 30 जन गोजानखाय आङो दिनैनि बे ओनसोलाव आङो जयनिं खालामफैनाय बिथांमोनखौ लाबोनाय जायाखै। परिस्थिति समाव फैबाय थागोन समाव आङो बे ओनसोलनि बा एरियायाव थाङैनो बिथांमोनखौ 50 जन 40 जन बिथांमोनखौ आं बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों रायज्लायबाय। बिथांमोनखौ जों जायगायावनो थांनानै बिथांमोनखौ आरो फिन खेबसे आरो जयनिं प्रग्रामखौ जों लालांबाय थागोन। बेथ' 100% बे गनायथाव नङा। मानोना बिथांखौ जोङो सासे आन्दोलनकारि हिसाबै बिथांखौ जों क्रिटिसाइज खालामनो बायो। खिन्थु मालाबा समाव बिथांनि जे दाम गैथारै जे ओंथि गैथारै खोथाफोर बुंबा जों बुंनो मालाबा बायद' जानो गोनां जायो। दिनैहाय बे हाग्रामा महिलारि सार बिथांखौ स्टुपिड लिडार बा मुर्ख सासे लिडार होननाया बिथांनि थाखाय बिराद लाजिथावथाव। बे सासे बेसेबा गिदिर सेक्रिफाइस खालामनानै गोदो BF बा भलन्टियार फर्सनिफ्राय आरम्भ खालामनानै जेब्ला 96आव जेब्ला BLT गठन जायो बेनिफ्राय थांनाय जे जोंनि चेयारमेन मानाव गेदेर सिलागां बसुमतारीनि उनाव बिनि उननिफ्राय हाग्रामा महिलारि सारानो BLT खौ दैदेननानै थांनाय 2003नि 10 फेब्रुवारियाव बिथाङा बे BTC ओनसोलखौ बा बे BTC नामाकरणजों दिनै एग्रिमेन्टजों बा सुक्ति खालामनानै लवारावबो आपार हाउसावबो पास खालामनानै गभर्नरनि एसेन्ट मोननानै बे BTC खौ सृष्टि खालामबाय। दिनैहाय बिथाङा बे ओनसोलाव 9000 बर्ग स्कुवेर किल'मिटार हा जोंनि मोनसे बाउन्डारि खालामनानै होबाय। दा बिथांखौ सासे मुर्ख लिडार बा स्टुपिड लिडार होननाया बिथांनि थाखाय गनायथाव नङा। जों बुंनो थाङो जों मालाबा बुंनो गोसो जायो मानगोनां फेरेंग्रा दा बिथांमोन बा मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना 37 बोसोर आन्दोलन खालामदों होननानै बिथांमोना बुंबाय थायो। जों बुङा, जों समस्त NDP संगठनखौ जों बुङा। बिथांमोना सक्तिकारि हिसाबै
फेरेंगा मानगोनां फेरेंगा बसुमतारी बा रनजित बसुमतारी बिथां मानव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनैहाय सुक्ति खालामनानै बे 30 बोसोर आन्दलन खालामनायाव बिथांमोना बे बर' जाथिनो बा बे बिटिसि बासिनो 30 लेसाबो बिथांमोना दिनैसिम हा होफैनो हाया बेयो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों बुंनो सानामोन मालाबा बिथांमोननि जे मानसिफोरखौ इनायै जे भइस इनायै जे मानसिफोरखौ सोंखारिनाय नंथारै खोथाफोरखौ रायजो राजानि गेजेराव प्रतिफलन खालामनो नागिरनाय इस्टाब्लिश खालामनो नागिरनाय बेफोरखौ मालाबा जों सयज' खालामनो हाया जों नव प्रजन्म हिसाबै जों सयज' खालामनो हाया माया गोसोम जों बेखौ मिथिगौ माया गुफुर जों मिथिगौ मालाबा रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरनायाव मालाबा सोरनिबा बेक्ति आक्रमण खालामनो नागिरनायफोरखौ मालाबा सयज' खालामनो हायैजों जानो गोनां जायो आं खावलायगोन बिथांमोना जोंनि जाथिनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे गाज्रि मुं सुनानै गाज्रि नामा खरन होनानै रायजोनि गेजेराव मुगैजानाय रायजोनि गेजेराव गाज्रि मोनजानाय जाहाथे साफ्रोमबो लिडारखौ जों सनमान होयो बेबायदि जों जाहाथे खालामनो सिन्था खालामा आं बिथांमोनखौ आं बेखौसो खावलायगोन जों पजिटिभलि जों सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलखौ जों जौगालांहोनायनि जायखि सोरबा पलिटिक्सआवनो था सामाजिक भाबै जेनेबा संगठनाव थादों जोङो बे ओनसोलखौ दाफुंनायनि थाखाय बे बिटिसि ओनसोलखौ दाफुंनायनि थाखाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ जों गोजौआव जौगाहोनायाव जों लांनांगौनि थाखाय जों जेखि कर्नाराव थाया मानो जों बे सार्थखौ पुरन खालामनो जों बयबो खालामनांगोन जों अपोजिसन हिसाबै जों बखिबाय थागोन बुंबाय थागोन जों आसि थुनानै बुंबाय थागोन दा बिथांमोना जोंखौ मालाबा सयज' खालामनो हाया बेक्ति आक्रमण खालामो बिथांमोना बेफोर मोजां डेम'क्रेसिनि मोजां सिम्पटम्स नङा होननानै आं सानो दा बिथांमोनासो मालाबा गावसोरसो अपोजिसननि लिडारफोर बायदि बिथांमोनासो मालाबा जोंनि अपोजिसनाव थानाय मानसिफोरखौसो क्रिटिसाइज खालामबाय थानायखौसो जों नुबाय थायो बिथांमोना गावसोरखौ सोलायहोनो गावसोरखौ मोनसे राइट डिसिसनाव फैनो थाखाय बिथांमोनखौ सेस्था खालामनायखौ आं नुवाखै आरोखि ओंखायनो आं खावलायगोन जोङो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाखिनानै राजनितिकआव फैबाय शासन भारखौ लाबाय जोंनि बे ओनसोलखौ समस्त बयखौबो मुगैया मुजुवा गोबानानै जाहाथे बिथांमोना बे ओनसोलखौ जौगाहोनायनि खामानि मावो आं बिथांमोनखौ खावलायो আজি যদি চেষ্টাই নকৰে আৰু ইয়াৰ পদক্ষেপ যদি লোৱা নহয় সেইটোতো মাৰাত্মক ধৰণৰ তেওঁলোকৰ বিপদ হ'ব আৰু এই বিপদৰ পৰা মুক্ত পাবৰ কাৰণে তেওঁলোকে ৰাইজৰ মাজত সোমাই দাবী ধমকি ভাবুকি দি আমাৰ BPF দলৰ মিটিঙত আহিব নালাগে BPF দলত যোগদান কৰিব নালাগে বুলি দাবী ধমকি দি বাধা দিয়াটো আচৰিত কথা নহয় আপোনালোকে যেনেকৈ শুনিছে ময়ো ঠিক তেনেকৈ শুনিছোঁ ৰাইজেও কৈছে ইয়াত বাধা দিছে আৰু ভয় কৰিছে কিন্তু এটা কথা মনত ৰখা উচিত যে ৰাইজৰ মন ৰাইজৰ বিবেক বিচাৰটো কোনোবা বাহিৰা শক্তিয়ে বাধা দি পেলাই ধমক দি পেলাই ধৰি ৰাখিব নোৱাৰে বান্ধি ৰাখিব নোৱাৰে ৰাইজৰ যিটো সিদ্ধান্ত আজিৰ দিনটোত BPF দলৰ লগতে থাকি পেলাই দল কৰা গতিকে বাধা দিলেও তেওঁলোকে ৰাইজৰ মনটো জয় কৰিব নোৱাৰে বান্ধি ৰাখিব নোৱাৰে আহিব নোৱাৰিলেও এইবিলাক ৰাইজে আকৌ বেছিকৈ বিদ্ৰোহ কৰি পেলাই তেওঁলোকৰ প্ৰতি বেছিকৈ খং কৰি ঘিণ কৰি এখেতসকলক আকৌ বাদ দিয়াটো একেবাৰে খাটাংকৈ তেওঁলোকে সিদ্ধান্ত হিচাপেহে আজিৰ পৰা আকৌ ল'ব আপোনালোকে এইটো দেখা পাব মই ৰাইজলৈ সেইটোকে মানে মেছেজ হিচাপে দিব বিচাৰোঁ যে আমি যিহেতু শান্তিৰে বসবাস কৰিব বিচাৰোঁ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আমি হিন্দু মুছলিম খ্ৰীষ্টিয়ান শিখ ইছাই আমাৰ বড়ো অনাবড়ো চবে সোণৰ BTC গঠন কৰিবৰ কাৰণে মহৎ উদ্দেশ্যলৈ এটা ৰাজনৈতিক যাত্ৰা ৰাজনৈতিক দল আমি সেইটো কৰি পেলাই BTCত কাম কৰি আছোঁ গতিকে আমাৰ যোৱা 17টা বছৰত BPF দলে যিটো এটা উন্নয়নৰ গতিধাৰা আৰম্ভ কৰিছিলে ধৰি ৰাখিছিলে শান্তি সম্প্ৰীতিৰ কাৰণে এটা কাম কৰিছিলে এই আমাৰ উন্নয়ন আৰু শান্তি সম্প্ৰীতিৰ কাৰণে কাম কৰা BPF দলৰ লগতে BTC বাকী ৰাইজে আমি যেহেতু শান্তিপ্ৰিয় ৰাইজ শান্তি উন্নতি আমি বিচাৰোঁ আমাৰ BPF দলৰ লগত জড়িত হৈ কাম কৰিবৰ কাৰণে মই তেখেতসকলক আগুৱাই আহিবৰ কাৰণে আহ্বান জনাওঁ